डाइरेक्टर अफ मेडिकल एडुकेशना फोसावनाय साख्रि जाय साख्रिनि जब लोकेशना नर्थ लखिमपुर मेडिकल कलेज हस्पिटालमोन आरो बे जोंना साख्रिया ग्रेड 3 आरो ग्रेड 4 निमोन पोस्टआ बे जा जोंना एप्लाइ लास्ट डेटआ जोंना एक्सटेन्ड खालामनाय जादों स' बे जोंना सिगाङै 30 मेसिम दङमोन दा बेखौ जोंना 6 जुनसिम एक्सटेन्ड खालामनाय जादों स' बेबायदिनो जोङो मैयानि आरो दिनैनि गोदान खौरांनि लोगोसे जा गोदान साख्रिनि आपडेट फैदों बेफोर गासैखौबो नै भिडिअनि गेजेरजों जों सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायबानो जाबाय खुलुमबाय बयखौबो फिन गोदान आरो इउटिउब चेनेलसिम नोंथांमोनखौ बराय हरग्रोनाय जाबाय स' नोंथांमोननि सिगाङाव आं दोंकमल दैमारि स' जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोंनोसै मोजां खौरां मैया आसामाव 25 मानसिखौ COVID-19 नेगेटिभ मोननायनि थाखाय देहा फाहामसालिनिफ्राय हगारनाय जादों आरो बिसोरनि मादाव 22आ MMCH थामहिनबा महेन्द्र मोहन सूर्य हस्पिटाल 2आ SMCH थामहिनबा सिलचर मेडिकल कलेज हस्पिटाल आरो सासेया जरहाट मेडिकल कलेजनि होननानै जोङो मिन्थिनो मोननाय जादों दासिम जुदि आसामनि जुदि कोविड स्टेटासखौ नायोब्ला माने COVID-19 नि स्टेटासखौ नायोब्ला टोटल केसा जादों 783 बेनिफ्राय डिसचार्जआ जादों 87 बेनिफ्राय दासिम एक्टिभ केसआव दङ 689 बेनिफ्राय थैनायनि अनजिमाया 4 बेनिफ्राय माइग्रेटआ जादों 3 आसामाव मैया फ्लाइटआव सासे आइजोनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों बेयो आहमेदाबादनिफ्राय गुवाहाटीसिम फैदोंमोन बेयो फ्लाइटआव आसामाव मोननाय गिबि मानसि होननानै रादाब मोननाय जादों आसामाव दासान्दि गोबां हाराव अखा हागासिनो दंमोन आरो बेनि जाहोनावनो दाब आसामनि जायगाफोराव दैबाना जादों आरो बे हिसाबै दैबाना लोमजानाय ओनसोलाव मोब्लिब थामहिनबा कारेन्टनि जेंना सोमजिहोदों आरो बेखौ लानानै आसामनि चिफ सर्बानन्द सोनोवाला मैया आसाम चिफ मिनिस्टार अफिसाव मोनसे पावार डिपार्टमेन्टनि मानसिफोरजों मेल जयो आरो बे मेलाव CMआ पावार डिपार्टमेन्टआव खामानि मावग्राफोरखौ दैबाना लोमजानाय जायगाफोराव मोब्लिबनि जेंनाखौ होबथानो थाखाय राहा लानो बिथोन होयो मोनसे गोमोथाव खौरां 11 समनि उनावबो COVID-19 जों गाग्लोबजानाय बेरामिजों थाफानायनि उनावबो बिमानि देहायाव COVID+ मोननाय जायाखै सासे 13 बोसोर बैसोनि हिनजावसाया गथ'खौ हार्ट सार्जारिनि थाखाय मुम्बाइआव दंमोन आरो बेखौ आसामाव लाबोनायनि उनाव मे दाननि 14 खालार खालि COVID-19+ मोननाय जादोंमोन बेखौ ट्रिटमेन्टनि थाखाय GMCH आव थिसननाय जादोंमोन आरो बेखौ थांनाय समबाराव COVID-19 नेगेटिभ मोननायनि उनाव GMCH निफ्राय हगारनाय जादों नाथाय गोमोथाव बाथ्रा दि बिनि बिमायाबो COVID-19 पजिटिभ थानाय समाव फिसाजोजों 11 सान दंमोन नाथाय 11 सान गावनि फिसाजोजों नायनि उनावबो COVID-19 नि पजिटिभ मोननाय जायाखै थामहिनबा बिमानि देहायाव नेगेटिभ मोननाय जादों बिनि थाखायनो सावस्रि मन्त्रि डक्टर शर्माया हिनजावसानि बिमाखौ बिनि थाखाय खुलुमनाय जासिहरदों इउनिभार्सिटि ग्रान्ट कमिसन थामहिनबा UGCआ मैया मोनसे नटिस फोसावदों आरो बे नटिस बायदियै गासै 127 फसंथानफोरा डीम्ड टू बी इउनिभार्सिटि स्टेटास मोननाय गावबा गावनि फसंथानफोरनि मुंफोराव डीम्ड टू बी इउनिभार्सिटिज लिरना लानो होआखै आरो बेनि अनगायैबो एडभार्टाइजमेन्ट वेबसाइट एड्रेस इमेल एड्रेस बायदिफोराव गावबा गावनि फसंथाननि मुंनि लोगोआव डीम्ड टू बी इउनिभार्सिटि लिरना लानो होआखै आरो बेबायदि जुदि लिरना लायोब्ला सेक्सन 23 अफ द UGC एक्टनि गोनां स्टेप्सफोरखौ लानानै 1 दाननि गेजेराव माबा मोनसे राहा लानाय जागोन होननानै UGCआ बे नटिसनि गेजेरजों फोरमायनाय जादों आरो बे जा जोंना डीम्ड टू बी इउनिभार्सिटि स्टेटास मोनदोंमोन बिनि बादाव जोंनि आसामनि BTR आव थानाय सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजियाबो गोग्लैयोमोन दासिम जुदि जों इन्डियानि COVID-19 नि स्टेटासखौ जुदि नायोब्ला COVID-19 नि टोटल केस इन्डियायाव जादों 1,58,086 बेनि बादाव थैनायनि अनजिमाया जादों 4,534 बेनिफ्राय रिकभार अनजिमाया जादों 67,749 आरो जुदि जों वर्ल्डनि स्टेटासखौ जुदि नायोब्ला टोटल केसा जादों 57,89,571 बेनिफ्राय थैनायनि अनजिमाया जादों 3,57,432 बेनिफ्राय रिकभारनि अनजिमाया जादों 24,97,618 डाइरेक्टर अफ मेडिकल एडुकेशन आसामा
जा जोंना लखिमपुर मेडिकेल कलेज हस्पिटालनि साख्रि फोसावदोंमोन बे साख्रिनि एप्लाइनि लास्ट डेटआ 30 मे मोन नाथाय बे दा जोंना एक्सटेन्ड जाबाय एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ बेनि लास्ट डेटआ जाहैदों दा 6 जुन स' नोंथांमोना दा बे साख्रिखौ नोंथांमोना 6 जुनसिम एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथाङा जुदि बेनि एप्लाइ खालामनो नागिरदोंब्ला बेनि लिंकखौ जोङो डिसक्रिप्शन बक्सआव होना दोनदों नोंथाङा सिम्पलि थांनानै एप्लाइ खालामबानो जाबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जों जेसेबां गोनां खौरां सावरायबाय आरो बेसेबां साख्रिनि खौरां सावरायखौ नोंथांमोना थारैनो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक होनो बावनो नाङा जों टारगेट 10 लाइक्स खालामदों स' नोंथांमोना बे लाइकखौ जेन फुलफिल खालामहैयो स' दिनैनि नै भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो सावरायनानै जोङो नोंथांमोनखौ फिन गाबोन लोगो मोनफिनगोन होनना आसा खालामनानै बिदाय लानाय जाबाय स' गोजोन्थों लोगोफोर